खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी 2 नं सालाखाथि बियाबनि सिङाव दिनै फ्रि सामार कोचिं एबा गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा खुंफुंदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि बिथोन होनाय बायदि कक्राझार जिल्ला कमिटि, बिएसइउ, सालाखाथि ब्लक कमिटि आरो इउथ बिपिएफनि जथायै बानजायनायाव दिनै 2 नं सालाखाथि बियाबनि सिङाव मोन 7 फरायसालिफोराव बेसेन नाङै सामार कोचिं मावबादाखौ बेखेवनानै होयो। बे बेसेन नाङै सामार कोचिंआव बड' आरो एसामिस मिडियामनि थाखो 9 आरो थाखो 10 मैथ्स एबा सानखान्थि आयदा, जेनेरेल साइन्स, इंलिश ग्रामार आरो सशियेल साइन्स आयदाफोरखौ बेसेन नाङाजासे दिनै 1 जुलाइनिफ्राय 30 जुलाइसिम फोरोंनाय जागोन। आरो बे हाबाफारिखौ कारिगाव गोजौ आरो गेजेर फरायसालिनि मिरु बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बेखेवनानै होयो। दिनै जोंनि सालाखाथि बिटिसि समस्तिनि सिङाव नैबे दा जेराव आं दं बे कारिगाव हाई स्कुलाव फ्रि सामार कोचिं केम्प जेखौनाखि बिएसइउ, इउपिपिएफ बा बिपिएफनि सहयोगाव बानायनाय जादों। बेखौ 1 मासनि थाखाय खालामगोन। दिनैनिफ्राय आराम्भ खालामनानै 30 जुलाइसिम जोंनि सारा बिटिसियावनो आराम्भ खालामनाय जागोन, किन्तु बेलेग समस्तिफ्राव 5 तारिखसोनिफ्राय खालामनाय जागोन। क'क्राझारनि हक बा बिटिसिनि बेलेग समस्तिफ्राव, किन्तु नैबे सालाखाथि समस्तियाव दिनै 1 जुलाइनिफ्रायनो दिनै 7था जायगायाव बे सामार कोचिं केम्पखौ आराम्भ खालामनाय जाबाय। सालाखाथि समस्ति हिसाबै गासै 10था जायगायाव स्कुलाव बानायनाय जागोन। दिनै 7थाखौ आराम्भ खालामनाय जाबाय आरो बे लेखायै आंखौ दिनै नैबे कारिगाव हाई स्कुल, कारिगाव हाइवेनि साहा थानाय हाई स्कुलावहाय इन'ग्रेसन खालामनो थाखाय आलासि हिसाबै लिंहरदोंमोन। बाव बाहागो लानानै आङो छात्र छात्रीफोरखौ टारगेट खालामनाय माखासे खोथा बुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो माखासे बे स्कुलनिनो पार्मानेन्ट टिचार आरो माखासे हायार टिचारफोर लानानै मेथ्स, साइन्स, इंलिश आरो सशियेल साइन्स क्लास 9, 10 बेखौ नैबे कारिगाव हाई स्कुलाव 1 मासनि थाखाय बिनामुलिया थाइसेबो फैसा होनालासिनो स्टुडेन्टफोरखौ फोरोंनाय जागोन। जाहाथे स्टुडेन्टफ्रा नैबे सामार भेकेसनाव जाहाथे गाव गावनि फरायनांगौ जानाखि सिलेबास बा चेप्टार थायो बेखौ गेप थानानै मेट्रिक परिखा होनायाव जाहाथे खुनु उसुबिदा जायालासे कन्टिनिउ फरायलांनो हायो। बे बेबस्थाखौ जोङो बिएसइउ बा इउपिपिएफ बा बिपिएफ हिसाबै बेखौ बानायनाय जादों आरो बेयाव गासिबो सापर्ट होदों होनबा जोंनि बिपिएफ दोलोनि मानगोनां आफादगिरि बा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बिथाङा थाखा फैसा फाइनान्सियेलि सापर्ट होनानै बे छात्र छात्रफोरनि मोजांनि थाखाय नैबे फ्रि सामार कोचिं केम्पखौ सारा बिटिसि ओनसोलावनो बड मिडियाम असमिया हक बर' हक खालामनो होनाय जादों आरो बेखौ क्लास 9, 10 जों लोगोसे हायार सेकेन्डारियावबो साइन्स स्ट्रिम, आर्ट्स स्ट्रिम बा सशियेल साइन्स बे साबजेक्टखौ फोरोंनाय जागोन। स्टुडेन्टफोरनि थाखाय माबाफोर थांलाय फैलायनि राहा खालामना होदों? बे कचिंआव जिहेतु जोंना गामि सिं ओनसोलाव जायो, गोबां स्टुडेन्टफ्रा सामार भेकेसन होनब्ला न'आव ओरैनो फ्रि टाइम थानो सानो, माइ गायनाय बिदिनो थाइजौ खान्थाल फिथाइ जालाबायना ओरैनो गामियाव थालाबायनो सानो, आलासि जालाबायनो सानो। दा एसे अलसिया टाइपनि जायो आरो सामार भेकेसन बा बयबो बन्द' साननानै लायो। जाहाथे बे धारनाखौ बोखारनो हायो, ओंखायनो जिहेतु गामि सिंनिफ्राय फैनांगौ जायो बिथांमोननि थाखाय एसे एनै ट्रेन्सपर्टेसन इ-रिक्सायानो जा माबा मोनसे बेबस्थायानो जा बिथांमोनखौ लाबोनानै जेरैखिजाया कचिं क्लासाव एटेन्ड खालामनो थाखाय जोङो बेबस्थाखौ खालामनाय जादों। बेखिनियाबो दं। बेजों लोगोसे लाइट रिफ्रेशमेन्ट क्लास लाखांनायनि उनाव जिहेतु बिराद गरम बे बोथोराव बयबो खान्थाल, थाइजौ, आनारस बा बायदिसिना जुइस लोंनो लुबैयो, बेखिनिखौ बेबस्थाखौबो खालामनाय जागोन। आरो जायफोरखौ जों टिचारफोरखौ क्लास फोरोंनो थाखाय हायार खालामदों बिसोरखौबो जोङो दरमा रिमिउनारेसन होनाय जागोन आरो 1 मासनि थाखाय। बेखिनि गासिबो बेबस्थाखौ खालामनाय जादों। सानसेयाव कचिंआ माबा वान टाइम साबजेक्ट नायै साबजेक्ट खालामनाय जागोन। जेनेबा मेथ्सखौबो खालामगोन, साइन्सखौबो खालामगोन, इंलिश ग्रामार इंलिशफोरखौबो खालामगोन, बा सशियेल साइन्स साबजेक्ट दंबा बेखौ फोरोंगोन आरो मथा मथि फोरोंजोबगोन। सालाखाथि हिसाबै मोनबेसे फोरमायगोन? दिनै सालाखाथि समस्ति हिसाबै 7था जायगायाव आराम्भनि खालामनाय जाबाय बिटिसिनि सालाखाथि समस्तियाव, आरो टटेल सालाखाथि समस्ति हिसाबै 10था जायगायाव फ्रि सामार कोचिं केम्पखौ खालामनाय जादों। दिनै मथा मथि 7थायाव जादों आराम्भ, बेलेग बेलेग हाई स्कुलाव जादों।
दा नैबे कारिगाव हाइ स्कुलाव दिनैनिफ्राय आराम्भ जासिगोन आरो खुब हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जिथु बिटिसि सरकारा सोलोंथाइनि फारसे गोनांथार जिथु राहा लादों मोजांनि बाथ्रा खिन्थु फोरोंगिरिनि फारसेनिफ्राय अजद होयो सम सम जे रेगुलार खालामनो हायो बा टेट उथ्रिसारनायफोरखौ साख्रियाव थिसनथाइ होनो हायो मा बुंनो दानि जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां भेन्सार स्कुलफोर दं दा जेराव जों दङ कारिगाव हाइ स्कुल बेबो मोनसे हाइ स्कुला भेन्सार स्कुलावसो दं इमिया प्रभिन्सियेलाइज जादोंबाबो जोंनि बिटिसिआव मोनसे आयेन खालामखांबाय एसेमब्लियाव जोंनि बिटिसि ओनसोलाव बेसेबां हाइ स्कुल एमइ स्कुल बा भेन्सार बा कलेज भेन्सार स्कुल कलेजफोर दं भेन्सार हाइ स्कुल भेन्सार कलेज बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बिटिसिआव जिहेतु इडुकेसना मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट बे लेखाय बिल पास खालामनाय जाबाय एसेमब्लियावहाय बे बिलखौ दा आसामाव हरनाय जासिगोन फाइनान्सियेल कनकारेन्स बा एप्रुभेल मोनबानो बे स्कुल बा कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जासिगोन ओमफ्राय टेट टिचार एपइन्टमेन्टनि जानाखि खोथा जों जेसेबांखिनि मिथिगौ बे मेटारा माखासे केस होनायनि थाखाय माखासे टेट टिचारफ्रा हाइ कर्टआव केस होनायनि थाखाय साबजुडाइज मेटार कर्टआव थानायनि थाखाय बेखौ गभर्नमेन्टनो दा इन्टारप्रेट खालामनो हायाखै जेब्लानो एस सुन एस बे कर्टनि केसा डिसमिस जागोन बा बार्डिक होगोन कर्टआ अब्लानो बिटिसि सरकारा जेराव जेराव टिचार एपइन्टमेन्ट खालामनांगौ दं बेखौ एपइन्टमेन्ट होगोन साबजुडाइज मेटारखौ थारमाने गभर्नमेन्टआ केस जाना थानाय मेटार गभर्नमेन्टआ आखाइ होनो हाया केस जोब्बासो एपइन्टमेन्ट होनो हागोन बेखिनि स्टेटासाव दं आरो दा